हामजांमारी दी हामजांमारी मा खाकाय खुल्लाम खुला जतन खुलो गरी नाय नरेंद्र मोदी जी छाई तंगो सबका साथ सबका विकास सबका विश्वास फायदे चिनी लगे फायदे चिनी लगे एडीसी ताम खाइना नंगनाय बोसोग्रां दिना नंगनाय फायदे चिनी लगे मतै वालाय तगलाय बुलाय ताखायदि तिनिनि जे कांड खाइका बेला सालाम मसिसा बेला लासि मसिसा कक जैसे कोनो मतै खायदि ताजों सुग्ला साइथांगा कासुइ नारं मालिया ताबो बान बायतै को काइसारि खनो बायथानाय ताबो बायथानाय नारि गई माया बान थै तंगमनि ताबो हम सुदो किसिसा नों कोदाल बाय तखौ गसिमिरिदि हम चा बायथानाय जत ताखुग्रंनानि जारा कार्यकर्ता आईपीएफटी बीजेपी नि कार्यकर्ता रंग आं सावो जे ताबो ग्रैजिनि दल ग्रै हामजां मुंरिवै नाहारदि जतन फाइनानि प्रस्तुत सुदो बरंग बखानि हामजां मारिदि जरर जतन फाइनाय बरक नरक आगामी 1 मास बिसिंग जों तैसा যৌথভাবে খুমুলুঙ্গ 1 লাখ বড় খাইছেন ফুনুংনা গ্যাদারিং ফল গ্যাদারিং 1 লাখ সারা ত্রিপুরানি সিং গ্যাদারিং ফুনুংনা 1 লাখ খুমুলুংনি যে চেরে রক্তিনি মানদাই টাকার জলা ওরনি যারা আনি কার্যকর্তা রং বখা ফাটিকা তিনি বেলাইনা হাं হামজাকা তিনি নরক प्रोटेस्ट खाइमानो रुको गई नरंगनि जे मुसुकदिन सिसायंमनि तिनि सिसामानि नरंग आं पाइपला हामबाय नरंग आं सेलुट खायो सेलुट तिनि खुमुलुंनि तै दाकारजलानि मानदायनि जत यट रंग कारण तिनि नरक बंगनि जे प्रोटेस्ट नरक आटकखा आं नुखा यूट्यूब रंग नुखा नरक बंगनि जे तिनी पांचाल खाइमानो नरक आटकंगनि बागै आगामी दिनो थानचाखाय सामुं मातांलायनाय तेबसिनि संगठन मजबुत मा खायनाय जों सित्रा वानसुं मनो चिनि बरक चिनि पार्टी फोरोंया हामजां मानसि फोरोंगोसों बरखाय बुओ तगो जों खाया चिनि पार्टीखा हामजां मानसि दिनाय हामजां मानि बिसिंतै आगामी दिनो जों चीन पार्टी नो मजबूत खायनाय 2024 मोदी जी नो एকক भावे भारतवर्ष प्रधानमंत्री तैसे फाइ दंगो तै त्रिपुरा राज्यनि 2टा सीट मबा गोबां बाय भोट बाय जों मोदी जी नो उपहार होनाय मोसे कक सावैनानै कक मुथाका जतन खुलुमगा हामबाय।